हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायनाय जासिहरनाय थाबाय। नै दायो आङो खान्थाल बेगरजों मैथा संनो नागिरदों आरोना। ओमफ्राय आङो दा अमा बिबुबो संगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। नै आं दायो खान्थाल बेगरखौ रुनानै लाग्रोसै आरोना नै कुकारावहाय। बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दायो खान्थाल बेगरा मोजाङै रुइबाय। संबावसै ओमफ्राय मस्ला पियाज ओमफ्राय बियो बिथाइ रेडि खालामखाबाय संनोसै। जानोसै आं लोगोफोर जानायखौ दिन्थिबाय थाला नोंथांमोननो।